खुलुमबाय। बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब माइनाव आफादनि बे हाबाफारिखौ आसिखान्दारि गामि आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंनाय जादों। बेवहाय जों सासे गेदेमा आलासि जोङो लोगो मोनदों। बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन। बिथाङानो जाबाय मिरु माइनाव आफादनि बोसोनगिरि मुस्रिमा फुलेस्वरि नार्जारि। बिथांखौ जोङो बाथौ बिबुंसार जानानै बरायनाय जाबाय। खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंसारनिसिम। बे समाव गिबियाव नोंथांनिफ्राय मिथिनो नाजाबाय खुंगा 8थि बिमा माहारि सावराय जथुमा बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै माबायदि मोनदों? दिनैनि बे 8थि खुंगा बिमा माहारि बे आसिखान्दा बाथौ सिबिसालियाव आलासि महरै फैनानै आं नुफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बे बियाबनि माइनावफ्रा जोबोद सांग्रांथि महरै बे मेलखौ जाफुंसार खालामदों, आब्रुथि रैखा खालामनानै आरो गोबां गौमा माइनावफ्रा जानो हादों। आरो बे माइनावफोरनि गाननाय जोमनाय थानाय बेखौ नुनानै आङो जोबोद मोजां मोनदों। आरो आङो जोंनि माइनावफ्रा एसेब्लाबो जौगाबाय बेखौ आं बे नुनायजों साननो हादों। बे समाव आब'नो मोनसे आयदा होदोंमोन। आयदाया जादों गोग्गो गोख्रों माइनाव समाज दानो आखल आखु दानायनि राहा लामा। बे आयदानि सायाव बबे बिथिङाव बांसिन सांग्रांथि जानांगौ दङ होननानै सानो? बे बिथिङाव आं बेखौनो गिबियाव सानग्रोयो जे आखल आखु दानायखौनो आं सानग्रोयो। मानो होनबा आखल आखुआ मोजांब्लासो जोङो मोजां खामानि मावनो हागोन। आरो बे आखल आखु दानायखौनो बिमाफ्रा बाथौ सिबिनायनि गेजेरजों खालामनो हाग्रोयोबा मोजां जायो। आरो जोंनिया मोनसे आखल दानायनि मोनसे गिदिर राहायानो बाथौनि सेराव थांनानै बाथौ प्रेयारनि गेजेरजों बिमाफ्रा बोसोन होनायजों आरो गोग्गो बाथ्रा बोसोन होनायजों आरो गोग्गो आखुथाय दिन्थिनायजों माने आखल आखुखौ गोग्गो खालामनो हायोब्ला जोंनि बे बिमा माहारिया मोनसे गोग्गो समाज दानो हागोन। गथ'फोर आरो उन जोलैफोरखौ जों मोजां खालामग्रोनायानो जोंनि गुबै थांखि। बेनिखायनो आखल आखुखौ गिबियाव जोंनो नांगौ। साबायखर थाबाय बे समाव बाथौ बिबुंसारनो दान्दिसे सम होनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय आङो बेखिनि दिनै बाथौ बिबुंसार आंनि थाखाय लानायनि थाखाय। जाहाथे बयनिबो गोजोनखौ आं हामग्लायनानै दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय।